Hello friends, Bodo channel Opin Constable. Asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली गोमोथाव सरप्राइज कार्ड टप फिजिकल टेस्ट नि थाखाय आरो लोगोसे SSC Constable प्लस SI Daily Flash Constable नोटिफिकेशन रिलीज खालामदों। दा ओरैबादि मोजां कार्ड टप आं सानो बयबो नोंथांमोना बे समाव साख्रि लानांगौ जायनिखि बर' लाइमोनफोर। दा कमेन्ट्सखौ आं गासैबो चेक खालामगोन सोर पास जाखो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम ओके। मानोना ओरैबादि कम कार्ड टप फैदों SSC आव सरप्राइज कार्ड टप बे तो नोंथांमोननि साख्रिया 100% जानो थांगासिनो दङ। दा जियानो जा जों नायगोन अफिशियेल नोटिफिकेशन बेनिफ्राय दिनै टेट पास जानायफोरा एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनसिगोन उदालगुरि कलेजाव जायनोखि GT PGD पास जाबाय नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामनो हागोन। दा जियानो जा साख्रिया नोंथांमोना फैगासिनो दङ। दा जों थांसै अफिशियेल वेबसाइटआव भिडिअखौ नायजोब जोबोर इन्टारेस्टिं भिडिअ जागोन मानोना बेबायदि कार्ड अफ SSC आव नोंथांमोना मोननाय नङामोन एबा मोनाखैमोन मानोना देग्लाय चान्स। दा रिजाल्ट नायनोबा डाइरेक्ट रिजाल्टआव क्लिक खालामबा नोंथांमोना मोनगोन नै बे अपसनाव रिजाल्टआव प्लास कार्ड टपबो दङ गोजौआव SSC GD। नाथाय मोनसे बाथ्रा जों डेली फ्लिस SI खौ नायग्रोनो दे। डेली फ्लिस SI नि गोदान अफिशियेल नोटिस फैदों मानोना टाइम जाबायमोन अके। दा ओरैबादि डेली फ्लिस SI आव जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना नै नोटिस मोनदों 16 जुनाव पाब्लिश जानो गोनांमोन अफिशियेल नोटिफिकेशन एबा एप्लाइ जानो गोनांमोन। नाथाय मोनसे बाथ्रा माखासे जाहोननि थाखाय बेखौ दोनथ'बाय बाट थाबैनो फैगासिनो फुल्ली अफिशियेल नोटिसआ नोंथांमोना चेक खालामनो दाबाव बे बाथ्राखौ बुंदों। बाट नोंथांमोना जायनाखि डिग्री पास जाबाय खालामनांगोन HS पासआ हानाय नङा। HS पासआ खालि डेली फ्लिस कनस्टेबलआव हागोन आरो जायफ्रा डेली फ्लिस कनस्टेबलआव एप्लाइ खालामनो नेगासिनो नोंथांमोना HS पास खालामनानै ड्राइभिं लाइसेन्सआ LLB जाथारनांगोन होमबासो खालामनो हागोन। सो दानिया जोङो रिजाल्टआव बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोननि SSC कनस्टेबल गोबां जस जादों जानांगौ जायनोखि पास खालामबाय। नेक्स्टआव नैबे राइट आप नायोबा नोंथांमोना काट अफ मोनगोन। बेनिफ्राय रिजाल्ट होनोबा नोंथांमोननि PDF फाइलखौ मोनगोन केन्डिडेट लिस्टखौ तो बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनो दाबाव। दा जोङो काट अफ नायग्रोनोसै जे काट अफआ बेसेबां थांमारखो जोङो नायनोसै। दा नायदो नै SSC GD आव फार्स्टआव रिटेन एग्जाम जायो अनलाइन आरो बे आनजादा जादोंमोन नोंथांमोना फेब्रुवारि दानाव 2020 जादोंमोन। बेनिफ्राय नै कोड नाम्बार दङ जे A होनोबा BSF दङ थिग बेबादिनो H होनोबा SSF दङ थिग बेबादिनो आसाम राइफल होनोबा F दङ। बे कोडखौ गोसोआव लानांगौ जे होमबासो काट अफआ बेसेबां थांदों मा पोस्टआव बेखौ जों मिन्थिगोन। दानिया जोङो डाइरेक्ट जों फिमेलनि काट अफखौ नायनोसै स्टेट वाइजआव। दा बे जाबाय हिन्जावफोरनि माखासे डाटा दङ जे फिजिकल टेस्टनि थाखाय क्वालिफाइड जादोंनो 40,764 फिजिकल टेस्ट होनो थांगासिनो दङ। डेट मिन्स रिटेन एग्जामाव क्वालिफाइड खालामबाय। दानिया बे खालामनायफोरा बेसेबां काट अफआव माने मोनखो बेखौ जों नायोबा जों मोनगोन प्लास जोङो मेलखौबो नायगोन फार्स्टआव जों हिन्जावसाफोरनिखौ नायगोन मानोना देग्लाय गल्डेन चान्स। बाट मोनसे बाथ्रा हिन्जावसाफोरनि पस्टआ खममोन बेखायनो काट अफआ एसे गोजौ थांदों अके। दा जों आसामाव फैनोसै नै दा बि माने मा नोंथांमोना नै BSF मोनदोंमोन ना। दा हमना ला ST आव नायोबा 50.35 थांदों। डेट मिन्स एसे गोजौ थांदों बाट बेखौ गोजौ होनजाया मानोना एग्जामनि टटेल मार्क्सआ 160। दानिया जोङो नै ST कोटा बेयाव नायदो नोंथांमोना स्क्रिनाव ST कोटायाव बेबादिनो 50 प्लास थांनायखौ जों नुनो मोन्दों। दा जियानो जा आनरिजार्भआवबो थांदों 52.16 थांनायखौ नुनो मोन्दों आरो। दा बेबादिनो कोड वाइजआव पस्टआ एक्चुअलि मोनसे बाथ्रा हिन्जावसाफोरनि पस्टआ खायसे गैयामोन दे बेखायनो नोंथांमोना मोननाय नङा। देन बेनिफ्राय G आव नायोबा G कोडआव नायोबा 51.65। दा मा पस्टआ कोडआ मा पस्ट बेखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायबाय था होना दोनदों। देन बेनिफ्राय N आव नायदोलाय स' N आव दङ 51.80 काट अफ थांदों हिन्जावसाफोरा। दा बेखौ जों दोनबाय। दानिया जों थांसै जज गोनां जायनिखि बयसफोरनि गोबांथार कमेन्ट सिगांनिफ्रायनो जे आदा बेसेबां थांगोन काट अफ। स' काट अफखौहाय जों एसे गोजौ थांगोन सानदोंमोन नाथाय सरप्राइज गोमोथाव काट अफ फैदों। बेनो जाबाय ओरैबादि कम काट अफ आं सानो मेक्सिमाम क्वालिफाइड जाबाय देग्लायनि SSC GD आव बे जाबाय रिटेन एग्जामाव। दा जोङो डाइरेक्ट नायनोसै हौवासाफोरनि काट अफआ बेसेबां थांखो। बयबो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे आपकामिंआव एग्जाम लिरनो जस जायो जायनाखि गोदान स्टुडेन्ट्स। देन जोङो डाइरेक्ट B कोडआव नायबाय अके जों B कोडआव नायोबा 600 क्वालिफाइड जादों फिजिकल टेस्टनि थाखाय नाथाय 43 लवेस्ट काट अफ थांदों बेनो जाबाय नै 43.54 बेनिफ्राय लाबाय काट अफ फिजिकल टेस्टनि थाखाय अके। देन आनरिजार्भआवबो ओरैबादि खम काट अफ थांदों 1665 केन्डिडेट्स दङ 48.01 काट अफ बेयाव थांदों। देन नेक्स्टआव नोंथांमोना नायोबा G कोडआव नायोबा G कोडआव जों मोनदों 45.21 काट अफ नै बेनो जाबाय G नोंथांमोना मोनदों G कोडआव बाट आनरिजार्भआवबो 48ल' थांदों। ओरैबादि खम काट अफ नोंथांमोना 160 नि गेजेराव ओरैबादि खम काट अफ थांदों देग्लाय पुरा माने चान्सआ दंखासै पुरा साख्रि मोननाय चान्सआ दंखासै। फिजिकल टेस्टखौल' मोजां पास खालामनानै मेडिकेल टेस्ट पास खालाम। देन N आव नायोबा स' N आव नायोबा 45.92 काट अफ थांदों अके। स' नोंथांमोना हमना ला
बेनो जे 60 प्लास मोनखादोंबा पुरा चान्सआ दंखासै जायनोखि 60 प्लास मोनना दङ पुरा साख्रिया फैगासिनो दंखायो दा बेनो जिनोखि फंबायमोना पास खालामबाय बयबो कमेन्ट्स खालामदो फिजिकल टेस्टखौ मोजां पास खालामदो फिजिकल टेस्टआ जुलाइ आगस्टआव जानो हागौ बेखायनो रेडि जाखा प्रेक्टिस खालामबाय था जेब्लानो साडेनलि अफिसियेल नटिस फैगोन नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन दा बयबो कमेन्ट्स खालाम जायफ्रा पास खालामबाय ओरैबायदि खम काट अफ 160 नि गेजेराव 43 थांनाय लवेस्ट काट अफ आरो लोगोसे नेक्स्टआव एसएससि जिडि अनगायैबो गोबांथार पस्ट फैगासिनो दङ प्लास गोदान जिडिबो दङ बेखौ नेक्स्टआव नोंथांमोननो खोन्थानाय जासिगोन दा बयनिसिमबो अल द बेस्ट एन्ड कंग्रेचुलेसन्स जायनोखि पास खालामबाय रिटेन टेस्टआव